गिबियावनो जोङो बर' रादाब बुथुमगिरि बिथांमोनखौ जोंनि मिरु लाइमोन गांखंनिफ्राय गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय आरो नैथियाव आंजों दङ लोगोसे जोंनि सेन्ट्रेल UPPLनिनो माने भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे जोंनिनो इउथनि सोद्रोमा बे समाव नोंथांमोननो जोङो मोननैसो बाथ्राफोरखौ बुंथिनो थाखाय नोंथांमोनखौ हरखाबै जों लिंहरनाय जादों आरो बिनि सायाव जों माखासे बाथ्राफोरखौ जों क्लियार होनो थाखाय नोंथांमोननि खाथियाव दिनै नैबे नोंथांमोनखौ जोङो हांख्रायहरनाय जादों। दा UPPL हिसाबै क'क्राझारसिम मोनसे थार रेलि लागासिनो दं माबायदि इमप्रुभ मोनदों पार्टिनि थ्रु रायजो राजाखौ माबायदि सापर्ट होदों बायदि मोनो नोंथांमोना? दाथ' नोंथांमोना नुगौ जिहेतु जोंना थांनाय BTC इलेक्सनाव जिहेतु BPF आ 28टा मेन्डेट लानानै जिहेतु सरकार सालायदोंमोन आरो बे सरकार सालायनायाव जों बयबो मस्ट वेलकाम जासिदोंमोन जिहेतु BPF आ जिहेतु 28टा मासि लानानै गोख्रों जि मेन्डेट लानानै बिथांमोना सरकार सालायबाय आरो उनाव जोङो नुबाय बिथांमोनखौ जे बिथांमोना जे हारसिङै सरकार दानो हायाखै आरो बिथांमोनजों आन्दोआव माने बबेबा मोनसे राजनिति हान्जाया जे दंफायो बेखिनि बाथ्राफोरखौ दिनै गासैबो रायजो राजाफ्रा नुनो मोनदों। दा बे बाथ्राफोरखौ जेब्ला जोङो बिथांमोना सरकार सालायनाय समाव जोंनि गासैबो वार्कारफ्रा जोंनि गासैबो मा होनदों मरेल सापर्ट खालायग्रा जोंनि UPPL दोलोनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा बयबो मोनसे नार्भासाव दंमोन। दा बे बिथिंखौ लानानै दिनै जोंहा मोनसे लाइमोन गांखंआ जिहेतु थांनाय जोंहा मा होनदों 30-31आव जिहेतु तामुलपुराव जि जोंहा मोनसे कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो लाइमोन गांखंखौ गोख्रों जोङो राकेश ब्रह्म आरो लोगोसे फुकन लाहारी रिमान सरेन जों बिथांमोननि नेतृत्वआव जों मोनसे जि टीम जायो आरो बे टीमनि गेजेरजों दिनै जोङो प्रथम जोंनि केबिनेटआवनो जि मोनसे जों डिसिसन लायो जिहेतु जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि जिखिनि UPPL सापर्टारफोरखौ बिथांमोनखौ गोख्रों खालामनोब्ला जों बिथांमोनखौ एनार्जि होफिनोब्ला जों मा खामानि मावगोन सिगाङावनो जोङो नैबे मेगा कार रेलिखौ लानाय जादों। दा मेगा बे कार रेलियाव गोबां मानसिफ्रा दिनै बाहागो लानो थाखाय जोंनियाव फन खालामबाय थादों जोंनि नेताफोरा आरो साफ्रोमबो जोंनि सापर्टारफ्रा दिनै जोङो प्रथमाव जोङो 1000निल' जोङो सिन्था खालामदोंमोन दासिमाव जोंनियाव 1500टा जोंनाव कार रेलिनि मोनसे लिस्टआ फैबाय। दा जोङो फैगोन 21 तारिखआव जिहेतु जोङो अदालगुरि मास पार्टिनिफ्राय लानानै जिहेतु जोङो मोनफ्रोमबो जोङो जिल्लायाव टाच खालायगोन आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो 10 मिनिट जोङो रायजो राजाजों जोंनि लाइमोनफोरजों जोङो जोंनि दोलोनि जिखिनि मावनो लानाय खामानिफोरखौ लानानै बिथांमोनजों जों गुवारै सावरायगोन आरो जोङो फैनानै लास्ट इदिनखालिनो 1 डे जि प्रग्राम जोङो फैनानै जों क'क्राझाराव जोङो मा होनदों 6टासोआव जों सफैगोन आरो जोङो क'क्राझार पुरा टाउनजों गिदिंनानै जोङो जोबथा जों एन्डिंखौ खालायगोन जों बनरगाव फिल्डआव आरो बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेहाय गोबां जोंनि UPPLनि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन आरो अब्लानो नोंथांमोना सानगोन जे UPPLआ मोनसे धौबोफिनबाय आरो नोंथांमोना नेक्स्ट अखानायै नोंथांमोना मिथिगोन जे UPPLखौ मा होनदों बयबो मानसिफोरा अनसायो बिटिआरनि 26टा जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो UPPLखौ मोजां मोनो प्रमद बर'नि नेतृत्वखौ मोजां मोनो दिनै राकेश ब्रह्मनि दैदेननाय जि लाइमोन गांखं बेखौ बयबो सापर्ट खालायो होननानै मोनसे प्रमान जागोन आरो बेजोंनो जों मिथिगोन जे फैगोन MLA इलेक्सनाव 15टा सिटआव जे जोङो बिथांमोनजों फेर फाथिनानै फैगोन समाव जोङो 15टानि सिटआव जों जेरैखि जाया 10टानिफ्राय 12टा जों सिट लाबोनो हागोन बियो रोखा जानानै फैगोन। UPPL हिसाबै एलायन्सआव गेलेगोन बा सिंगेलै गेलेगोन फैगोन बिधानसभाखौ लानानै? एलायन्सनि खोथाखौ जों दा लाथ'वाखै जिहेतु एलायन्सआ माने बियो अफिसियेलि प्रसेसआव जाबाय थागोन एलायन्सआ माला जाया बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया मानोना जोङो दा हारसिङैनो एखेला स'ल' माने माबाजों जों स्ल'गानजों जों माबोरै हारसिङै जुजिनानै 15टा सिटनि गेजेराव जों बोरै 10-12टा जों सिट मोननो हायो बिनि थाखायसो दिनै लाइमोन आरो जोंनि मा होनो पेरेन्ट बडिया खामानि मावबाय थादों आरो बिनि थाखाय जों थैथार जोंनि UPPL हान्जानि मा होनदों गासैबो दैदेनगिरिफ्रा खामानि मावनो थाखाय प्रस्टुत जानानै दङ। आदसा फैगोन बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोना गोख्रों खामानि मावबाय थानायखौ जों नुदों बेराफारसे मैया डक्टर सांग्रां ब्रह्म